Kumayo, bes senung nara pada udah bes masalah mau. जोंनिनो बिटिआर हान्जानि मोसाहारि खामानि मावनायनि थाखाय जानायजों लोगोसे जिल्लानि गाहाय नेहाथारि आरो गुबुन थानाय हान्जानि मावथिगिरिफोर हाबाफारियाव बाहागो लानो हानाय ब्लकनि आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि कमेन्डेन्टनि दैदेनगिरि बिथांमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन आङो गोबाव बाथ्रा बुंनांगौ दं होननानै आं सानाखै फंनैसोल' खोथा जिहेतु बे अफिसा जोंनि इउथनिनो अफिस हिसाबै इउथनिफ्राय फंनैसो बुंनांगौ होननानै आंखौ बुंनो खावलायनायनि थाखाय आङो फंनैसोल' बुंनो थाखाय बेयाव गसंनाय जादों। सनमान गोनां रायजो राजा नोंथांमोन जे इउपिपिएल दोलोआ जे जयन्त बसुमतारीखौ जोंनि बिजाथि हिसाबै फैबाय थानाय जे लकसभा इलेक्सन बेयाव जों बिथांखौ बिजाथि फसंबाय आरो नोंथांमोना बेखौ दिनै रोखा जाखा बे जयन्त बसुमतारी बिथाङा देरहानाय एकदम थारिखआव स्पष्ट जानानै दङ। दा जों खामानि मावदों होननानै बुङोब्ला जों माबायदिबा 2-2.5 लाखसो बारायाव जों देरहानो हायो बेखौ नोजोर बोनानैसो जों खामानि मावगासिनो दङ। दिनैनि थारिखआव जों जेबो खामानि मावालासे जिरायनानै थाब्लाबो जोङो 50,000निफ्राय गोजौआव जों देरहानानै दंखायो। जों दिनै खामानि मावनायनि खारना बेल' जे जोङो माब्रैबा 2 लाखनिफ्राय 2.5 लाखसिम फारफ्रोमथिंआव जों देरहानो हायो बेनि थाखायसो जों खामानि मावगासिनो दं। नोंथांमोनाहाय बे बिटिआर दोलोनि जायफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना सानफा एफा बुगायै इउपिपिएल दोलोआव हाबगासिनो दङ आरो बे सासे सानैल' नङा गामि दरसेयैनो बा ओनसोलनि माखासे 100 जन 200 जन 300 जन बेबायदिनो जयनिं जागासिनो दं। नोंथांमोननि दतमा समस्थिनि सिङावबो गोबां लाइमोनफ्राबो जयनिं जादों बिएसइउनि बिथांमोना जयनिं जादों आरो गोबां रायजो राजाफोरा जाय बिथांमोनहा बिटिआरखौ सापर्ट खालामोमोन दा बिथांमोनहा लासै लासैनो जयनिं जाफैगासिनो दङ। दा ओंखायनो दिनै जोंहा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया खारना जाहैबाय जों जे एमपि इलेक्सन देरहागोना एकदम स्पष्ट बेयाव जोंहा जेबो गोनो गोथो थानो नाङा। दा मोनसेल' खोथाखौ जोंहा गोसोआव लानांगोन जे जोङो इउपिपिएल दोलोआव हाबबायब्ला जोंहाबो दिनैनिफ्रायनो माखासे खामानि मावनो गोनां दं। दा बेयो जाहैबाय जोंहा एसे आवगायसो एमएलए बिथाङा बुंलांदों जे फेसेलनि खोथा बे फेसेलनि खोथाखौथ' नोंथांमोनहा मोजाङै बुजिदोंना बुजियाखै आं बेखौ मिथिया। फेस होननानै बुङोब्ला जे मोनसे बुथआव माने भटार लिस्ट थायो बे भटार लिस्टनि फेसआ हयथ' 15टा 20टा 30टा फेस जानो हागौ आरो बे फेस मोनसेयाव बिथांमोना जाय फेस थायो बे फेस मोनसेयाव 30 जन थायो आरो बे 30 जनखौ नायनो थाखाय बिजिरनो थाखाय सासे दैदेनगिरि जाहैबाय फेसनिफ्रायनो बेखौनो फेस होननानै बुङो। दा बे फेसआ साबेसे इउपिपिएल दङ साबेसे बिपिएफ दङ साबेसे बिजेपि दङ गावनि फेसआव बेखिनिखौ 30 जननि गेजेराव साबेसे इउपिपिएल दङ बेखौ एकदम रोखायै खोन्थानो हानाय जानांगोन। साबेसे बिपिएफ दङ बेखौ रोखायै खोन्थानो हानाय जानांगोन। साबेसे बिजेपि दङ बेखौ रोखायै खोन्थानो हानाय जानांगोन। आन्दाज एसेल' लाबायबा जानाय नङा। दा बेखिनि खामानिखौ जोंनि लाइमोनफ्रा मावनांगोन लाइमोनफ्रा मावनांगोन बिसेसकै जोंहा पेरेन्टआबो मावनांगौ दङ थेवब्लाबो बिसेसकै जोंहा लाइमोनानो खामानिखौ मावनांगोन आरो लोगोसे जाय बिथांमोना एसे गोनो गोथोआव दङ हयथ' सोरबा रायदाव हैयोब्लासो हाबफैगोन पार्टियाव बेबायदिखौ थांनानै जोंनि लाइमोनफ्रानो बेखौ रायदाव हैनांगोन सावरायहैनांगोन। मानो होननानै बुङोब्ला सोरबा ओरैबायदि दं लिंबासो जयनिं जागोन होनग्राफोर दङ हारसिंनो गोसो जानानै जयनिं जाफैग्राया खुब खम। एसे नोंथाङा जुदि एप्रच खालामहैयोबानो रायज्लायहैयोबानो नोंथाङा जयनिं जागोना एकदम रोखा। जों दिनै खालि संहैनांगौ आरो माने दस्राखौ जेरै नक खालामनांगौ जों बिदिल' नक खालामहैनांगौ होमबानो अट'मेटिक बिथांमोना कनभिन्स जाखाबाय आरो ओंखायनो नोंथांमोना बेबायदि खामानिखौ जाहाथे मावो दैदेनगिरिफ्रा न' थांनानै खोथा बाथ्रा बुंहैनायनि जे परिबेस बा स्कप बेयो थाया। जों माखासेखिनि खोथाखौ जोंनि सरकारनि माखासेखिनि खोथा दोलनि माखासेखिनि खोथा